Wow, what a view guys. नै बिसिम नांफैदों दैया बिसिम सिद्देर फैदों नै बिसिम गुसुना दा गुसु खबरलाय अरे मादे खुलुमबाय जोबोर सायख'नाय चेनेलाव खबर हरबाय बिराद गोबाव जाबायमोन ब्लग बानायैया नै दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान ब्लग लाना फैलायबाय नागमन्दिराव दंफैयो दायो अरुणाचल दैमायाव थांगासिनो दं दा दैमायाव हाजोफोरखौ नाय नै सिनारिफ्रा बेसे समायना नै जोंना टिमा बलबम टिमा दा जोङो दैमायाव थांगासिनो दं आरोना नैबे लामाजों मा मोनहैयो अबाव थांनो हायो नायनो हागोन नै टेङा 15 किल'मिटार बमजिल्ला 34 किल'मिटार दिरां 77 किल'मिटार टुवां 210 किल'मिटार आरोना दा माने फुंनि समा बारा जायाखै दा फुंनि 5टा जाबाय आरो दैया बेनो नै बिराद गुसु दायो दैया बिराद थान्दा जानानै दं गोजांदों बिरादनो बेयाव दा दुगैनांगौआसो जाफबसिगोन कन्ट्रल जोब्बाय नै जोंना लोगोफ्रा दैखौ नुनानै बिराद गुसु भिउसालाय बिराद मोजां आरोना बिराद समायना नै भिउसा गुसुना दा गुसु खबरलाय खबर अरे मादे नै सासे होबायानो माबोरै थल'खोलै एफा गुसुआव दायो दैमानिफ्राय दैखौ लाना फैबाय दा मन्दिराव थांगासिनो दङ मन्दिरा बैनो नैबे गोजौआनो बेनो नाग मन्दिरा बेनिफ्राय जोङो बिराद गाहायाव दंफैयो आरोना मन्दिरखौलाय नुहुरबाय नै बेनो ओमफ्राय दा दैखौ लाबाय थांगासिनो दङ माने जों हरावनो फैदों नालाय हरावनो फैनायखाय माने लामानि भिउसखौ फैनाय समनिखौ लादिया भिडिअ नै दा थांनायनिखौ देखायनोसै आरोना नोंथांमोननो माबायदि लामाफ्रा भिउसफ्रा दा थांनायाव देखायलांजोबसै फारि फारि नै बेनो गासिमोन मन्दिरा मोनबाय नाग मन्दिर बिराद गोजौआव मन्दिरा मोनफैबाय दायो फुजा होना लानोसै गासिमोन दायो फुजाखौ होखांबाय हाखवाखै नामा दा थाबैनो हादों दा बल मोनहैजोब्बाय माखासेया गाहायाव एबारसो नुसिगोनब्रा भिउसखौ गाइसमोन फैनायावथ' देखायनो हादिया एबार थांनायाव नुसिगोन आरोना जोंना बलबम टिमा बलबम पार्टिया दायो फट' लागासिनो दं नैबेयाव बिराद गिदिर महादेबनि मुर्ति दं नैबे मुर्तियाव बेनो आरोना नाग मन्दिरा बै गोजौआव दं मन्दिरा गोजौआव बिराद गोजौ गाखोनांगौ जोङो थांसिगोन गारिया नै गाखोजोब्बाय दा बलबम एबारसो भिउसखौ नुसिगोन
माबायदि गोमबोयो नै नुदोंना माबायदि गोमो गारि फैगासिनो दं बिराद गुसु बिराद खोलो खोलो बारनांखायो आयु गुसुथार आथिङा सुहाबजोब्बाय बेफोरबायदि जायगायावसो थाबाय थानो मोननांगौब्रा गाइसमोन फैनायनि सावगारि लानांगोन ना एसे फट' मोननैसो खेबना लानि बेयाव दसे रेस्ट लाबाय मोखां सोखां सुबाय दैखौबो लोंबाय बिराद गुसु दैया दायो थांसैलाय नैबे जाहैबाय दै बाज्रुम झरना बेसेबा गोजौनिफ्राय बोहैबोदों नै नै दै झरनाया बेनो दैया हाजो गोजौनिफ्राय माबायदि बोहैदों नै नाय अन्थाइफ्रा जि गिदिर गिदिर नै फटक सटक लानोसै बेवहाय फैनाय सावगारि दोननांगोन ना बेनिखायनो माने जेराव मोनदों बेयावनो फटक लादों आरोना जोङो वाव गाइसमोन नै भिउसखौ नायदो भिउसखौ दुगैनो मोननांगौ बेयाव दा हाबनानै अन्थाइ बिराद गिदिर गिदिर दंसै नै बेयाव दुगैनो मोननांगौमोन दा गाइसमोन बेयाव दुगैनो मोननांगौमोन आरोना दायो नै बेयाव ओरैबायदि समायना नुखादों माने भिउसआ वाव व्हाट दा भिउ गाइस नै बिसिम नांफैदों दैया बिसिम सिद्देरफैदों नै बिसिम बा फटक पसा जोंना गेलाबाया गेलाबो बा फटक लासोदों मानसिफोरा What a view guys होननायसो जासिगोन दै फैबाय थानाय जायाना बेफोर जायगायाव बेनिखायनो माने फटक सटक लाखादों आरोना खिन्थु खेननै जाबाय आङो थांनाय बोसोरावबो फैबाय नै दाबो खेननै फटक लादों मानसिफ्रा ओरैजाय गाहायनिखौ एसे देखायनो र' माला खेबजाया गाहायाव र' बै साइडनिखौ नैबे साइडजों एसे नायदो दै बोहैनायखौ गाइसमोन नै बाब बिराद गिथावनालै माबाया जरनाया जायगाया फटक लानोसै फटक सटक लाखांबाय दायो जरनायाव दायो थांसैलाय मा हायो नोंथांमोननो जे सिनारिफोरखौ देखायलांबाय थानाय आरोना मा मोनो सोरबा फैयाखै नालाय सोरबाथ' फैखांबाय जानांगौ जोंना गारिया लाइन नै बा मोसालायदों थांसैलाय दायो लोगोफोर मोजाङै मोजां थांनानै मोजाङै मोजां न' फारसे सफैफिननो हाबाय होमबा ब्लगाबो बेखिनियानोमोन सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन मेगनाबो बिराद बोबाय उन्दुनोसै दायो सानसे उन्दुखानोसै दायो गाइसमोन होमबा बेनोसै गोजोन्थों।